दिनै जोङो कमप्लेन होदों बेंटल आसाम ग्रामीण बिकास बेंकआव बेंटल ब्रान्चआव खारना जाहैबाय थांनाय 10 बोसोर सिगांनिफ्रायनो जे बिसिडिसिनि बारग' चेयारमेन मेम्बार लोगोसे जिआरएस बिथांमोना दिनैसिम जब कार्डनि माखासे रांफोरखौ उइदाउट बेनिफिसारि लोगोसे उइड' पेन्सन अल्ड पेन्सन हेन्डिकेप पेन्सन बेफोरखौ बिथांमोना गावसोरनो उइद्र' खालायो किसुमान समाव बिथांमोना एसे बेनिफिसारिनो होयो फ्राय बांसिन समावनो बिथांमोना होआ दा गतिके जोङो दिनै मोनसे जाहाथे गावनो व्यक्तिगत माने बेनिफिसारिया फैसाखौ बख'नो हायो बिनि थाखाय दिनै बे जों आसाम ग्रामीण बिकास बेंकआव जों बे कमप्लेनखौ होनाय जादों आरो दा जोङो बे ब्रान्च मेनेजार बिथांनो जों होदों दा बिथां मेनेजारा जोंनो एसुरेन्स होदों दिनैनिफ्राय माने बेबायदि खालामला होननानै दिनै बिथाङा गावनो निजे मोनसे रिसिप्ट खालायनाय सुइ खालायनानै दिनै बेहाय बिथाङा होबाय आरो मथा मथि हमना ला 2निफ्राय 3,000नि गेजेराव बेबायदि दङ आरो फाथाबारि बिसिडिसि जुदि बिथांमोना जुदि जोंनि बे आर'जखौ जुदि मानियोबा जों बेखौ आयेननि बेबस्था लानाय जागोन निस्सय दंमोन बै थांनाय बोसोरावबो जोङो मेनेजार बिथांजों जों रायज्लायदोंमोन नाथाय बिथाङा बुंदोंमोन नाथाय बिनि उनावबो माने बेबायदि जों बख'नायखौ जोङो नुनो मोनदों बे आरो आं बे बृद्ध पेन्सननि थाखाखौ मोनैनि सोमोन्दै आं कमप्लेन होनो सानदों आरोखि मानो मोना बिनि खारन दा आं बेखिनिखौनो बुंनो सानदों आङो गोजोनपुरि गामिनिनो गावबुराखा ओमफ्राय बेयो जेब्ला जिआरएसआ आंनि नामै एकाउन्ट खुलियो ग्रामीण बिकास बेंक बेंटलावहाय बे गाव हारसिङैनो फैनानै एकाउन्टखौ खुलिदों आंनि खुनु सहिबो गैया टिप सहिबो गैया जेबो गैया आरोखि दा बे गावनो हारसिं एकाउन्ट खुलिनानै टिप सहि मारिनानै गावनो द्र' खालामनानै आंनि बोसोरे ओरैनो लामसाम थाखाखौ हैबाय थायो आरोखि बेबायदिनो थाङै 1 बोसोर बियो सोलिनानै आं डिमान्ड खालामबाय थायो बिनावहाय आंनि एकाउन्ट पासबुकआ बोरो आं हारसिंनो आं निजेसो आं द्र' खालामहैनो आं गोसो जायो नों एकाउन्ट पासबुक गैयालाथ' आङो माब्लाबाबो द्र'थ' खालामनो हाया उइद्र' फर्म लेखाल' लानानैथ' आङो मान सन्माननि खोथा दं एकाउन्ट पासबुक गैयाला बोरै बख'नो आं लानानै र' मोनसिगोन होननानै बियो थाबाय थायो बेबायदिनो खेलिमेलि खालामनानै दिनैसिमहालागै जिआरएसआ थमास नार्जारि बियो लांनानै होयो बख'नानै नोंनि नामै आं बख'ना लाबोबाय एथ'खिनि जाबाय फैसाया होननानै हिसाबथ' होआ बियो ओमफ्राय आं सानसेखालि मेनेजारजोंबो एसे जालायलांदों आंथ' एसेबां मोनाखै फैसाखौ होननानै नोंथ' बख'दों माला बख' आंलाय मेनेजारा गावनो फाइलखौ लाबोनानै बेलाय माथो नों एथ' बख'दों आंथ' बेखौ बख'वाखै बे थमासनि हेन्डराइटिं बियो जिआरएसनि हेन्डराइटिं आं बिनि थाखाय आंबो एसे कमप्लेन बेबस्था लानो थाखाय जेरै बुंदों बेबायदिनो आंबो कमप्लेन होनो हास्थायो आंनि एकाउन्टआ बे ग्रामीण बेंटल बिकास बेंक